आरो 8 नम्बर प्रब्लेमखौ जों नुनो मोनो गांसिनि करन्थियाव 12-13-14 आयदायावहाय बे जाबाय माखासे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरा माखासे स्पिरिचुअल गिफ्ट्स स्पेशली प्रफेसि आरो स्पिकिं इन टांग बेखौहाय मिसइउज खालामनानै गिर्जायावहाय कनफिउजनखौ लाबोदोंमोन बे प्रब्लेमखौहाय सल्व खालामनो थाखायहाय पौला बे बिलाइफोरखौ लिरहरदोंमोन आरो लास्टआवहाय 9 नम्बर जे प्रब्लेम आं दहाय खिथाखाबाय गांसिनि करन्थियाव 15-12 जों फरायनानै नुनो मोनदों माखासे ख्रिस्टियानफोरनि गेजेराव थैनायनिफ्राय जे जिखांफिननाय दङ आरो ख्रिस्टआ जे थैनायनिफ्राय जिखांफिनबाय बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोराबो सानसे समाव ख्रिस्टआ फैला थैनायनिफ्राय जिखांफिनगौ बेखौ फोथायाखैमोन बे प्रब्लेम्सफोरखौहाय मोनफा मोनफा हेन्डेल खालामनानै समाधान खालामनो थाखाय पौला बे बिलाइफोरखौ लिरहरदोंमोन दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय 9टा प्रब्लेम्सफोर दङमोन जेब्लानाखि पौला बे प्रब्लेम्सफोरखौहाय करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहाय नुनो मोनदों अब्ला बियो बिसोरखौ बुंदों गांनैनि करन्थियाव 13 पदआव जे पदफोरखौ जों दहाय फरायदों नोंसोर थारैनो फोथायनायाव दङना गैया आनजाद खालामनानै नायदो नोंसोर थारैनो ख्रिस्टनियाव दङना गैया बेखौ नोंसोर आनजाद खालामनानै नायदो डक्ट्रिन्सखौ फोथायनानै गसंथानानै थानायजोंल' जानाय नङा होननानै पौला बुंदों नोंसोरनि जे फोथायनाय बेखौहाय नोंसोरनि मावनाय नोंसोरनि आखल आखुजोंबो फोरमान होनांगोन होननानैहाय पौला बुंदों दा पौला नुनो मोनदों बिसोरनि फोथायनाय बिसोरनि मावनाय बिसोरनि फोथायनाय बिसोरनि आखल आखुजोंहाय गोरोबलायाखैमोन हारमनिया गैयामोन कनसिस्टेन्सि गैयामोन बिसोरनि फोथायनाय आरो बिसोरनि मावनायावहाय जायनि जुनै पौला फार्स्टआवहाय बिसोरखौ बुंदों नोंसोरनि फोथायनायाव गोग्गोमै गसंथानाया डक्ट्रिन्सखौ फोथायनायजोंल' नङा नाथाय नोंसोर जे थार ओंथि गोनां ख्रिस्टियान जिउ खांनांगौ जायनि जुनैहाय जायनि दुआरै नोंसोरो नोंसोरनि फोथायनाया थारैनो नंगौ होननानैहाय फोरमान होनो हायो नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ बारग' आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिल क्लिन्टन आरो खोनाबायबो जानो हागौ मादार टेरेसा सानसे समाव मादार टेरेसा आरो बिल क्लिन्टनखौहाय जार्नालिस्टफोरा व्हाइट हाउसआव इन्टारभिउ लादोंमोन मानि बिसय एबर्सननि बिसय बिल क्लिन्टना जाबाय बियो बुंदों एबर्सन खालामनो हायो नाथाय मादार टेरेसाया बुंदों बियो बुंदों बाइबेलनि फोरोंनाय बादिब्ला एबर्सनखौ खालामनो हाया दा बेखौहाय लानानैहाय मादार टेरेसाया बे बाथ्राखौहाय बिल क्लिन्टननि मोखाङावनो बुंदों व्हाइट हाउसआवहाय आमेरिकायावहाय बिल क्लिन्टना बुंदों एबर्सन खालामनो हायो बे लिगेल होननानैहाय आइन बादि नाथाय मादार टेरेसाया बुंदों एबर्सन खालामनो हाया बाइबेला बेखौहाय फोरोङाखै होननानै बे खोथाखौ खोनानानैहाय जार्नालिस्टआ बिल क्लिन्टनाव सोंबाय मादार टेरेसाया नोंनि बुंनायखौहाय बियो काउन्टार होदों बिनि सोमोन्दै नोङो मादार टेरेसानि सायाव मा बुंनो गोनां बाथ्रा दङ बे समावहाय बिल क्लिन्टना बेबादि राव बुंनानै फिनदों हु केन आर्गिउ एगेन्स्ट ए वेल लिव्ड लाइफ हु केन आर्गिउ एगेन्स्ट ए वेल लिव्ड लाइफ जाय मानसिया थारैनो ओंथि गोनां ख्रिस्टियान जिउ खांदों आखल आखु दिन्थिदों बेनि बेरेखा सोर खोथा बुंनो हागौ होननानै बुंदों आमेरिकानि प्रेसिडेन्टआबो एडमिट खालामनांगोन दा बेखौनो पौला बुंदों थारैनो जुदि नोंसोरो ख्रिस्टखौ फोथायबायब्ला बेखौहाय डक्ट्रिन्सखौ फोथायनायजोंल' नङा नोंसोरनि गोग्गोमै गसंनानै थानाया नोंसोरनि आखल आखु नोंसोरनि मावनायाबो फोरमान होनांगोन जे थारैनो नोंसोरो ख्रिस्टियानफोर आरो नोंसोरनि फोथायनाया थारैनो नंथारगौ होननानै जों नायनो बे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ पौला मा बुंहरदों जोङो फार्स्टआवहाय नायनि
गांसेनि करन्थिय 6 अयदा 9निफ्राय 10 पदसिम आं फरायनि गांसेनि करन्थिय 6 अयदा 9निफ्राय 10 पदसिम बुंदों नै धोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै नोंसोरो मिथिया नामा? नोंसोरो दान्दाय बिहि हाग्रा खाग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर दाखा जानाय बादि नङै बाजारुफोर सिखावफोर बांसिन मोननो लुबैग्राफोर फेग्राफोर बांसावग्राफोर सेग्राफोर बेबादि मानसिफ्रा सासेबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। आं फरायबावनि खोनासं आङो थोंजों प्रिचिं स्टाइलावबो थांनो नाजायाखै आरो माने टिचिं स्टाइलावबो थांनो नाजायाखै माने कंग्रेगेसना मिक्स बेनिखायनो मोननैयावबो थानानैहाय बुजिहोनो नाजादों। खेबसे फरायबावनि धोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै नोंसोरो मिथिया नामा? नोंसोरो दान्दाय बिहि हाग्रा खाग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर दाखा जानाय बादि नङै बाजारुफोर बिसोरो दाखा जानाय बादि नङै बाजारुफोरा बिसोरखौ बुंदों लेसबियान्स हमसेक्सुवेलफोरखौ बुंदों सिखावफोर बांसिन मोननो लुबैग्राफोर फेग्राफोर बांसावग्राफोर सेग्राफोर बेबादि मानसिफ्रा सासेबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै बुंहरदों। बिसोरो सोर? करन्थिय नोगोराव थानाय नन ख्रिस्टियानफोर। बियो बिसोरनि आखल आखु बियो बिसोरनि मावनाय दांनाय बिसोरबादि मानसिफोरखौ पाउला बुंदों धोरोमियाफोर आरो बिसोरो इसोरनि रायजोआव माब्लाबाबो हाबनो मोननाय नङा होननानै बियो बुंहरदों। दा नै बियो मा बुंखो 11 पदआव नायदो 6 अयदानि 11 पद जों स्टेप बाय स्टेप थांनि जों स्टेप बाय स्टेप थांनि लासै लासै थांनि। दा खोनासंदो 11 पदआवहाय बियो करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ मा बुंहरखो आरो नोंसोरनि सोरबा सोरबाया बिदिनोमोन होनना बुंबाय दे नोंसोरनि सोरबा सोरबाया बिदिनोमोन माबादिमोन? बिहि हाग्रा खाग्राफोरमोन मुर्ति खुलुमग्राफोरमोन जिनाहारि खालामग्राफोरमोन दाखा जानाय बादि नङै बाजारुफोरमोन सिखावफोरमोन बांसिन मोननो लुबैग्राफोरमोन फेग्राफोर बांसावग्राफोर सेग्राफोर नोंसोरनि सोरबा सोरबायाबो बेफोरबादिमोन होननानै बुंदों 11 पदनि फार्स्ट लाइनाव। जेब्लानाखि जोङो सेकेन्ड लाइनखौ फरायो अब्ला जोङो नुनो मोनबाय नाथाय मा बुंदों खोनासं नाथाय कन्ट्रास्ट बाट इंराजियावहाय नाथाय किन्तु नाथाय नोंसोरो सुसा जाबाय पापनिफ्राय नोंसोरो फोथार जाबाय नोंसोरो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुं आरो जोंनि इसोरनि जिउजों धोरोमिया सानजाबाय। सिगां ख्रिस्टखौ मोननायनि सिगां करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि आखल आखुफ्राबो मावनाय दांनायफ्राबो बै ख्रिस्टखौ जायफ्रा मोनाखै बिसोरनि बादिमोन जायफोरखौ पाउला धोरोमियाफोर होननानै बुंदों जायफोरा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों नाथाय होननानै बुंदों 11 पदआव 6 अयदानि 11 पदआव आरो नोंसोरनि सोरबा सोरबाया बेबादिमोन नाथाय नोंसोरो दा सुसा जाबाय पापनिफ्राय फोथार जाबाय आरो धोरोमिया सानजाबाय। बे जाबाय बिसोरनि प्रेजेन्ट स्टेटास बासायजानायखौ मोनखांनायनि उनाव बिसोरनि गेजेराव बेबादि सोलायनाया फैबाय। करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोर बुंबाय नोंसोरो पापनिफ्राय सुसा जाबाय ख्रिस्टनि थैजों नोंसोरो फोथार जाबाय नोंसोरो धोरोमिया जाबाय। बेनो जाबाय नोंसोरनि आइडेन्टिटि ख्रिस्टनियाव। दिस इज योर आइडेन्टिटि इन क्राइस्ट होननानै पाउला बुंदों आरो 6 अयदानि 20 पदखौ जों फरायनि नोंसोर दान होनानै बायजाबाय बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय आरो 4 नाम्बारावहाय बुंदों नै नोंसोरो दाम होनानै बायजाबाय ख्रिस्टनि दाम गोसा थैजों नोंसोर दाम होनानै बायजाबाय। बै धोरोमिया ख्रिस्टखौ सिनायै फोथायै मिथियै आरो बासायजानायखौ जायफ्रा मोनाखै बेफोरबादि मानसिफोर नोंसोरो नंलिया। नोंसोरो
दा दाम होनानैहाय बायजाबाय आरो जों नायबावनि 6 अध्यायनि 19 पद बहाय बुंदों नै जायहा नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनिनो मन्दिर बेनिखायनो नों बिखौ नोंसोरो मिथिया नामा नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा इसोरनिसो दा 5 नाम्बाराव बियो बुंदों नै जे मोदोमा इसोरनि जाबाय बे मोदोमा गोथार जिउनिबो मन्दिर होननानै बुंदों पाउला 1 अध्यायनि 2 पदजों फरायदोनि करिन्थियाव थानाय इसोरनि गिर्जा ख्रिस्ट जिसुनियाव फोथार जानायफोर गोथार जानो लिंहर जानायफोर नै 1 अध्यायनि 2 पदाव पाउला करिन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ बुंदों नोंसोरो इसोरनि गिर्जा होननानै बुंदों आरो नोंसोरो फोथार जानायफोर आरो नोंसोरखौ गोथार खालामनो थाखायहाय इसोरा लिंहरबाय होननानैहाय पाउला बुंदों आरो 3 अध्यायनि 16 पद ओरैबायदि बुंनाय दङ नोंसोरो मिथिया नामा नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै बे जाबाय करिन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि आइडेन्टिटि